बेखिनियाव फै मोजां थाफै सानैबो हेसर हेसर बास्रांगालिनि मोसानाया हेसर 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 दाना जलदफिनि मोसानाया सासे बाग्रांसि सासे जलदफि हेसर हेसर हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै एग्जाम दङ बिसोरना दिनै 11टानिफ्राय दा ओंखारबाय थांहोलांसिगोन ओमफ्राय बिनिया दिनै अरेल दङ आरो अरेलखौ आङो सोंनाय नायदों बेखौ माबायदि एन्सार खालामो बियो दिनै दे खिथानाय नोङो आं इंलिसनि सोङा दे आं बर'निनो सोंगोन दे इंलिससो सोंगोन ना नोंसोरखौ ओमफ्राय नोंनि नामखौ खिथा दे What is your name होनबाथाय मा होनगोन नोङो Regina. फारसेनिफ्राय खिथा मोजाङै खिथा My name is Regina Gorani. गयारि My name is Miss Regina गयारि Miss Regina Gorani. गौरानि नङा गयारि Gorani. गयारि Gorani. खुगाया थांस्लाबा माने गयारिखौ गौरानि गयारि Gorani. ओमफ्राय पापानि नामखौ खिथा Papaya. My father name is Father name is name is Boden Boden. गयारि Gorani. गयारि Gorani. गयारि Gorani. Mother name Name. mother name Marat. name mami nama mama Samsi Musutarani. Samsi Bosumotari Musutarani. Musutarani. Bosumotari Musutarani. Bosu Asu. Motari Mutari. oh Bosumotari Musutarani. Musutarani Mutari. deh mudahin Bosumotari Musumutari. ma kelas kamu nggak Mutari. kelas setelah ini baru ma kelas Hah? ma kelas setelah ini kelas ke nih Ah. kelas sama kelas UKG Sekolah. UKG UKG. sekolahnya nang perktada UKG. sekolahnya nang perktada Senjibiar. Sanjibiar English school oh thank you dayo dikstada ओमफ्राय आङो दायो बिस्रानि बिमा बिफाखौ खिथासिगोन माब्ला फैगोन बबेयाव दंहैयो गोसोखाङो इयोना खुगाया थांस्लाबा आरो बारा ओमफ्राय जोंहानिया सासेया दा स्कुलाव दंहैयो क्लासाव दंहैयो सिखायबाय थायो एसे एसे ओमफ्राय फैनाय 11 होननाय 11 एफेलेन एफेलेन होनोमोन ओमफ्राय 11 होनै जोंहाना 11 होनना सिखाय 11 होननो रोंबाय नै 11 एफेलेनसो होनोमोन ना नोङो दा रोंबाय ना थांदो होमबा एग्जामा मोजां लिरदै थांदो टाइमा खैथा जाखो जाबायानो बाय बाय रिजिना गयारि होनलाय गयारि अ दायो इदि होनदे सोंबाथाय गयारि रिजिना गयारि होनदे बाय बाय नै लोगोफोर दिनै जा गरमखा ओंख्रि संदोंमोन आङो ओमफ्राय गोलोमजोब्बाय नै ओमफ्राय आङो दाख्लैनि प्रिभियास भिडिअआव आंनि आब' गुमैखौ खिथानो नागिरदोंमोन आङो बहा दंहैयो मानो गालांदो जोंहानाव फिसाजोखौ होननानै ओमफ्राय आङो दिनै खोन्थानोसै आरो माने जोंहा आब'आ निउ बेबि मोनबाय आरो जोंनि बे नैबे सालबारिनि मेडिकेलावनो माबा हामदोंमोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय गथ'आ टाइमा बारदो आरो जानायनि टाइमा बारदो नर्मेलावनो जादो जानाया ओमफ्राय टाइमा बारनानै गथ'आ एसे माबा जादो आरो दुखु मोनदो ओमफ्राय 1 घन्टासो थर गैखायामोननो गथ'आ जोनोम जानायनि उनाव ओमफ्राय 1 घन्टासो मालिस होरि होबाय मोजां खालामनो जुजिबाय ओमफ्राय 1 घन्टासोनि उनाव हुस फैबायनो आरो थर मोनबाय ओमफ्राय थर मोनखांनायनि उनाव गथ'आ जोबोद गाबबाय थाबायनो आरो दसेबो सिरि थाया माने गाबनायानो गाबनाय ओमफ्राय बिसोरखो गथ'खौ माने गथ' नायग्रा बेबि डाक्टर ना मा होनो बेबि मेडिकेल ना मा
बेयाव लांनो होबायनो सालबारिनिफ्राय पाठसालायाव रेफार खालामबाय लांनो होबाय माने ओमफ्राय लांखांनानै बेयावबो हायासै आरो बेयाव हरसे थानानै आरो गुवाहाटियाव लांनो होफिनबाय गुवाहाटियावबो लांबाय ओमफ्राय दा गुवाहाटियाव बिसोरो आब'मोना 10 दिनसोआनो जाहैबाय खोमा बारायानो जाबाय खोमा आं मिथिला खैदिनसो जाहैखोबा जिखुनु 10 दिनसो जाहैबाय खोमा ओमफ्राय दा गथ'आ एसे मोजाङाव फैबाय आरो सिगाङाव बारा मोजां नङामोन माने गथ'आ जोनोम जानाया एसे टाइमा लेट जादों नालाय मैला मोनजादो ब्रेना एसे दुखु मोनदो होन्दोंमोन आरो ओमफ्राय गिदोंमोन आरो सिगाङाव ओमफ्राय दा एसे मोजाङाव फैबाय गथ'आ माने सिगाङाव बयबो जोबोर गिनाय मोन्दोंमोन आरो ब्रेनाव दुखु मोनदों होनबाय नालाय ब्रेनाव दुखु मोनबाथ' एसे गोब्राब जायोना ओमफ्राय दा एसे मोजाङाव फैबाय बेयावनो बेफोरबायदि गोबाव थानाय जाबाय नालाय फिसाजो गेदेरा माने एगजामबो जाबाय दं दायो ओंखायनो जोंहानाव गालांथ'बाय आरो जोंहानियानो दा बिबथैयानो लांलाय लाबोलाय खालामगासिनो एगजामावबो ओमफ्राय दा बेयाव मेडिकेलाव गुमै आब' आइ थांफादो आरो जोंहानि आइ ओमफ्राय गथ'खौ आइसि रुमावसो दोनबाय दङ हारसिंनो ओमफ्राय लोगोफोर खाफाला मोजां गथ'आ जेबो जायासै आरो मोजाङैनो मोजां हामबाय इसोरनि अननायाव माब्ला फैनो मोनगोन आं बेखौ मिथिथ'ला बुंनो हाथ'ला माने आं बारा रायलायनायबो जायाखै आरो जोंहानाव थानाया माने फिसाजो गेदेरा रायलायबानो माने गाबनो नागिरो आरो बिमाखौ गोसोखाङो माने मामिजों रायलायनो मामिया माला फैगोन होनबाय थायो ओंखायनो आं बारा फनबो रायलायनाय जायाखै ओमफ्राय साननैसो उनाव फैगोन होनदों आरो रिपर्टखौ मोनजोबाथाय दा गाहामाव फैखाबाय नालाय मोजाङाव फैखाबाय नालाय बेबियाबो ओमफ्राय आङो बेबिनि मोननैसो क्लिप दङ आरो बेखौनो दा भिडिअखौ होना होसिगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय होमबा लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामदो होमबा लोगो मोनलायसिगोन बयखौबो नेक्स्ट ब्लगाव बाय बाय 예쁘게 막 얘. 얘 너무 수상무디. 쭈쭈쭈쭈쭈쭈.